नै तिनि हर दारिगा मोसौखौ मामनि नै माइया बुदौ रासौगै तलां थांगो ताला नबो तुखौया किंसिबाय प्लास बाय रासौगै सिगलना रासौगै तलां कावख्लै कलां थांगो अब ताव मोसौबो माइया उ काथातार दारिगा काथातार रासै तलां थांगो अबना बिसेब्राव डिटी तुंनाराव सेंद्रि तुंनाराव रामनि खोनाजापो अबना बाव नायफैया जाय देरांखैबो डिटी तुंया ताव मोसौबो माइया अमा हायखैगो दिलिया खैगंगो उसकांबा आनि सानि मोसौखौ माजा आनि सानि मोसौखौ मागै अब बाव जे जुगा जुख्लै खैनाय अब डिटी तुंलियाना अब बारायनक लायखा डिटी ए आरफुगोबो माखा मोसौ रां रगे हे मानागो थानागो थाङै मानायगो मोसौ नै ताव बायखैगो आनि मोसौखौ माखा नै माइया जे मोसौ खगजते बुख्रो हाखफोखा गना जगा जमी बोख्लायनानै काव साख्रिख्रे बाख्रिख्रे ए पोंरिगो मोसौरिगो वाउरिगो अबनो बायखे दिलि दिलि खगजागो तमाखैगे उन्ति जारलाय उन्नति उन्थायलाय साबतैनोबो लेखा फराबो फोरोंलिया जे आइखैगे मोसौ खगजते साना नोंगानिखे तमाखै जाथायलाय बुरा बुरि कायनै जे बेबसाख्रै बानिनख्रै नै थैनाय ओंखासनि कावलाय आइखैगे बिसेब्राव नायया दिदिरिया साइजबो ख्लाया ताबो रां फैसाबो माइया